हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामना होबानो जाबाय लोगोफोर दायो फुं सम बिराद गुसु बार बारबाय थादों गरम बोथोरबाबो देग्लाय थारमाने दासिमबो गरम इसेबां मोनथ'वाखै आरो सान्दुं दुङोबा मोनसिगोन खोमा आधा माससो जाबाय आरो बेबायदिनो अखा दोमैनानै अखा हाबाय थानाया फिसा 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 एरा थाया दा बेखायनो गोजांलायनाय मोन्दों आरो दा फुं समाव गोजांलायनाय मोनथारदों ओरैनोथ' नै एप्रिल मासआनो जोब्बाय मे हाबबाय दा गरम जासिगौमोन आरो सान्दुं दुंनायमोनब्ला दा थान्दा थान्दाथार ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंहा बोथोरानो माने दोमैलुलु थाबाय थानाय माने मोनाबायदि सोरांद्रायाखै बायदि मोनबाय थायो आरो दा बयबो सिखारजोब्बाय सोरांद्रायाखैबाबो उन्दुनायफ्रा सिखारनायफ्रा एसे लेट जाबाय आरो माने थान्दा थान्दा उन्दुनो बिराद मोजां मोनदों नालाय दा जोंहा सिखारजोब्बाय नै दा 7:30 जाबाय बेनिफ्राय नै बिथिं जोंहा दानो मैगंखौ सायखाबायानो नै दानो थास' बिसं दायो जाजागोन ना जाजालाथाय बोथोराथ' थांबायमोन दै सुसु जायोलै माने अखा हाबाय थाबा अखाया हाबालाय जाजागोनदां जानाय नायनोसै माबायदि जायो ना सुखाजोंसो जासिगोन बेखौथ' नङा होमबा ना मासुवाजों बायनानै लाबोखानाय दं एसे नैबेयाव लामा लामा बिराद मोजां मोजां रज'नानै थानायखाय जाजागोनदां होननानै बेरखाबाय जाजानायालाय जाजायोनो खिन्थु दै सुसु जायो आरो बिदि अखा हाबाय थाबा एसे दै फुदुंखाबाय थांदो नोंहा मोखां सुहैदो गाव ज्रेंज्रें नुबाय साहा लोंखांनानै दा बे मैगंखौ सायगासिनो दं आरो नै जोंना फान्थावा आसिजों समान समानल' अयथासार थायो बोथिनै गाहाम जायो जोंहानो दा जों साथामल' जानाय जायो नालाय दायो एसे खम जाबाय मैयासो जादोंलाय दा बियो बारा देरा आरो बेसेबांल' देरो दा बेनो जाजानाय जाबाय एसे देरसिनबावगोन आरो माने खाख'लायनो हाया 12 मासिया बोथोर गैया आरो बे जानला मोनला थायबाय थायो बिलाइखौ थेन्थाखौ एसे दानस्रिनानै होदोंमोन दा बेवहाय थायफिनजोबलायबाय आरो नै बिराद मोजां आरो जानो गोथावबो थारमाने अबेबा फाननायफ्रा दै सुसु मोनजायोना बेखौ दै सुसु मोनजाया आरो बेहा माने एसे गोथाव मोनजायो आरो बा नायलाय नै आंखौ माबा हरदोंमोन लेवारा मारै बिदि जाखो लेवारा नै थनथ्र'लायदों आंखौ साबथिं हरदोंमोन रा बेयो नै मोनामदों बियो सिथ्लायाव बिदि लेवार फैलायलायबा बोरै जानोलै आयु खाराब लोगोफोर नै दायो आङो जेकेटबो सुनानै दोनबाय माने गरम बोथोर फैहांबाय नालाय गोजांला जेकेटनि दरखार गैथ'ला आख' फाख' आलनाफ्राव बिराद डिस्टार्ब जानायखाय आं नै दा दिनै सुबाय सान्दुं गैया थेवबो सुनानै दोनबाय माने सान्दुंआ दहाय नुजादोंमोन नालाय सोमनानै दोनबाय नालाय दा बोखांजाला ओंखायनो दा सुनानै लामनानै दोननो गोनां जाबाय नै माने अखा दोमैफिनबाय खोमसि जाबोगौ खोला साइडनिफ्राय दा बेखायनो होमबाबोथ' उफाय गैला नालाय सोमखाबाय दा सुनानै दोननांबाय आरो बेखौ अबेबा गद्रेज सिङाव सोनानै दोनसै आलनाफ्राव बिराद आख' फाख' बुरला जारला जाथारबाय आरो बेवहायबो माखासे गस्ला गोजाम दाखोर जादों दा बेखौ सुनानै दोनबाय दाखोर बायदि गारलानानै दोननाय बायदि जाथारबाय नालाय दा नै सुनानै दोनबाय आङो गोजां बोथोराव गानसैलाय आरो बिनि दिन गैथ'ला नैबे फिल्टारावसो सुनांगौ जोंना फिल्टारनि दै नङाबानो जाखाया दाख्लैसो सानब्रै सानबासोल' जादों नै बाला सोलायनाया दानो गोमोस्लिउ जाबायानो गिलु बालु आइरन अन्थाइफ्रा नायदो हालदै फुननाय कालार फुननाय बायदिसो बेजोंनो मेंगुलायनाय सुनांबाय आं दै सरलाय सोलाय नै बेखौ बाथोन देनो नागिरबाय टमेट' फिसाखौ बेलाथि फिसाखौ माने होसनसिगोन माने खैसिब होयोब्ला मोजां जायो आरो नैबे ना सुखायाबो रेडि जाबाय नै ना सुखाया रेडि जाबाय टमेट'जों खैसिब होनांगौ आरो मानाबो ओमफ्राय जानोबो आराम मोनजायो आरो बिराद बरिया जानोसै बेखौनो
टमेट' हाबाय सारायबो जानबाय गोथाव संदो एसे खैसिब खैसिबनो लोगोफोर दासान्दि आङो न'आवनो थानानै भिडिअखौ बानायबाय थानाय जादों गुबुन जायगाफ्राव आं थांनो हाथ'वाखै थारमाने बोथोरफ्राबो बारा मोजां नङा नालाय दा बेखायनो आङो जेरावबो थांनाय जाथ'थाराखै न'आवनो थानानै न'नि सिनारिखौनो आङो देखायगासिनो दं बा न'आवनो भिडिअ खालामगासिनो दं संनाय खावनाय मावनाय दांनाय बेफोरखौनो देखायनानै माने आङो नोंथांमोननि गेजेराव देखायथिंबाय थादों नालाय दा सोरबा सोरबा नोंथांमोना बेखौ नायनो बाबाय जालायलायनांगौ खोमा खालि न'आवल' जेबो गोरान सिनारि नुवा जेबो माबा नुवा होननानै दा माथो खालामनो दासान्दि बोथोरानो आंखौ बिदि होबथाबाय थादों नालाय दा फारसेथिं मा होनो अखा हाहां माहां बहाबा थांनो नागिरोबा माने थाथ'नाङो आरो न'नि खामानियाबो एसे दंथ'योमोन नालाय बिदिनो मालाबा गादा गुद्रा बन बुथुमनाय माबानाय माने अनेक गोबां बेबायदिनो आरो दा दैज्लां हाबसिगोन नालाय दा बेखायनो दैज्लां जानायनि सिगां माखासे खामानिफोरखौ न'निखौ आङो फोजोबनानै एसे बाहेरनि सावगारिखौबो देखायनो आङो नाजागोन आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ इयुननि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोजाङै नुलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैहाय आङो बेखिनिखौनो बानायथ'नानै दिनैनि भिडिअखौ फोजोबथ'बाय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय दा बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोरा बाय बाय।